Day, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Nitu Moni. Happy birthday to you. Moni Nitumoni गयारिया दिनै 20 years जाबाय। 20 years नि cake. Nah, हायाबा फैसा nah. नागिरना मोनाखै। Bela. आयंनोबो दंहैदो। माबाबायनो। आं दहायनो गाइखेर लायनायमोन। सान्दुं मोदानबाय। माबानाया जायाखै होनाया एबार। गेब्लेजोब्बाय। आंदो भिडिअ जा गोजोननाय थायो भिडिअ बानायलाबायनायखाय। Nah. साना इंगासिनो। बैयाव बोरै हाखानांगौ दे हाखा। मालाय। Happy birthday. बिदा बिनानाव दौलालायदों। बोखादोंब्रा सानैखौनो। आयं दौदो। एलाय दौजोबालाय। खारबावो। ना ओरै फै। दौनोसै। आं दौसिगोन। आं दौसिगोन दे। नो। दाख्लैबो बिदिनो गोमादों आंनि फैसाया। मोनजाजोब्बाय ने। दे जिरायदो। Happy birthday. फुनला जाजोब्बाय। थफा थफानो नालाय। बिस्कुट रानदों। बिस्कुट बिस्कुट। थांसाय। एथ' गाख्लायखौ माबालायदोंमोन गोदौ गोदौ। नुखायाखै। बेखौनो खालामदों नामा दायो?